खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी मैया सानसेसो सिगां जोनोम मोननाय इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम आफादनि सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय टिवा हारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि खना खनला संसार जानाय साफ्रोमबो सुबुंफोरनो एबा साफ्रोमबो ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय एबा हानि पाट्टाखौ थाबैनो होनांगौ एबा जायखिजाया ट्राइबेल माहारिफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनांगौनि गोख्रों सोमावसारदों। गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम आफादा बिथांमोना फोरमायदों दि टिवा हारिनि जा जेंना जेंसि बेफोरखौ मावफुंनायजों लोगोसे जोंनि आसाम रायजोआव थानाय थागिबि हानि बिगोमा ट्राइबेल हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो हानि जेंना एबा हानि पाट्टाफोरखौ रानना होनांगौ होननानै बे समाव आखायाव प्ले कार्ड लानानै रायजोनि मन्त्रि पीयूष हाजरिका गो बेक बायदि बायदि नेम प्लेटआव लिरनानै स्ल'गानजों लोगोसे गोमखांहोदों। गोदानै जोनोम मोननाय बनजित मनजिल बिथांमोननि दैदेननायावनो गोदानै जोनोम मोननाय इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम आफादनि सोमावसारनायजों टिवा थागिबि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन थागिबि ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ मावफुंनांगौनि गोख्रों सोमावसारनायाव गोदानै एबा सोमावसारनाय गोदानै जोनोम मोननाय UTCFA आफादनि थामहिनबा इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम आफादनि दाबि जे रायजोनि खना खनला थानाय ट्राइबेल सुबुंफोरनो हानि पाट्टा होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसामनि दैदेनगिरि बनजित मनजिल बिथाङा बे सोमावसारनायजों लोगोसे जोंनि रायजोनि मोनफ्रोमबो साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों आरो सरकारनि सायाव मा दाबि दैखांदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। गोटे कार्बी हक टिवा हक बर' हक राभा हक गोटे इयात आमार आगरफ्रा बर्तमान थाकिसे और इयात माटी पाट्टा कोनो पोवा नाय आगरफ्रा मैं गभर्नमेंट अनुरोध जनाम जे टाउनशिप बनावातो आमार जे जनजातिक एभिक्शन करि पेलाय नहय आमी डेभलपमेंट बिचारे किन्तु आमार ट्राइबल जनजातिक माने माटिरफ्रा निजेर माटिरफ्रा आमार देउता फादर ग्रेट ग्रान्डफादार्स माने बिखौ दियार माटी एभिक्शन करि पेलाय नहय आमी बिचारो डेभलपमेंट किन्तु आमार जनजाति जितु भगवत करा आगरफ्रा थाउजेंड्स अफ इयार्स आगत बे मानुबिलाक माने एभिक्शन करि पेलाय नहय यार कारणे आमी जितु तार यार माटी पाट्टा आगरफ्रा एने पोवा नाय बे आगर आमार गभर्नमेन्टत आमी अनुरोध जनाम दि এই মাটি পাट्टा आगर दिबा लागे और इयात माटिर प्रोटेक्शन आमार बे ट्राइबल सकलर जे 6 शेड्यूलर পৰা आमार जितु ट्राइबल एनवायरनमेंट ब्लक जितु प्रोटेक्शन আছে और फरेस्ट रुल्स एक्ट 2005 और 6 जितु प्रोटेक्शन আছে সেইটো एप्लाई কৰি পেলাই आमार हर जागिरोडत जी माटिर पाट्टा आमार ट्राइबल सकलर कारणे जनजातिर कारणे दिबा लागे आमी बडो नेशनल स्टुडेंट्स इउनियनर হৈ পেলাই আমি একলগে গোটেই অসমৰ যুৱ ছাত্ৰ নেতা আৰু सोशल एक्टिविस्ट आज यार जमा हो पेलाय इन द नेम एंड नोमेनक्लेचार अफ यूनाइटेड ट्राइबल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम आमी एक भोट पेलाय फ्यूचरत आमी जनजातिर राइट्सर कारणे आमी सकल मान माति जाम और काम करि जाम।